क'क्राझार जिल्लायाव फिन हानजायै जिनाहारि खालामनायनि जाथाय जादों। बावैसो सान सिगां गोजोननि नोगोर क'क्राझाराव सासे बर' हिन्जावसाखौ मुस्लिम हारिनि सासे सुबुङा बुरखायना लांनानै जिनाहारि खालामनाय जाथाया दान मोनसे जास्लाबैयावनो फिन क'क्राझार जिल्लानिनो सालाकाटि पुलिस आउटपस्टनि सिङाव थानाय नयासरा गामियाव जादों हानजायै जिनाहारि खालामनाय जाथाय। जाथायनि सोमोन्दै मिथिनो हानाय बादिब्ला दिनै फुंबिलि 8 रिंगासो समाव सासे उन्दै हिन्जावसा आथिं आखाइ खाख्रबनाय आरो मेगन खुगा खाथेनाय हालोदाव नयासरा गामिनि दुब्लियाव ओनसोलनि सुबुङा नुनो मोनो आरो 15 बोसोरसो बैसोनि उन्दै हिन्जावसाखौ रैखा खालामनानै सालाकाटि पुलिस आउटपस्टआव जाथायनि सोमोन्दै रायजोफोरा खौरां हरनायाव जाथायथिलियाव पुलिसनि मोनसे हानजाया थांनानै उन्दै हिन्जावसाखौ फाहामथाय होनो क'क्राझारनि देहा फाहामसालिसिम लानानै थाङो। दुथांफोरनि आखायाव बोलि जानांनाय हिन्जावसाया फोरमायनाय बादिब्ला सालाकाटि पुलिस आउटपस्टनि सिङाव थानाय जराइगावनि सामिनुल इस्लाम मुंनि सासे लाइमोना साब्रै लोगोआव लाफाना थांनाय हरनि 2 रिंगासो समाव न'निफ्राय बोखांना लाबोनानै जिनाहारि खालामनानै खुगा मेगन खाथेनायजों लोगोसे आखाइ आरो आथिंखौबो खाख्रबनानै गालाङो होनना फोरमायो। दुथांफोरा हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनानै बुथारनो नाजादोंमोनब्लाबो खुनुरोखोमै रैखा मोनबाय होनना ओनसोलनि रायजोफोरा फोरमायो आरो बे जाथायखौ गोख्रों रावजों सोंखारियो। गुबुन फारसेथिं पुलिसआ हिन्जावसाखौ देहा फाहामसालियाव थिसननाय जाबाय। डाक्टरा नायबिजिरनायनि उनावसो जिनाहारि जानाय जायैनि खोथाखौ रोखायै बुंनो हागोन होनना खौरांगिरिनि सिगाङाव ओरैबायदि बुङो। নয়াচৰত এটা সাসপেক্টেড ঘটনা হোৱা বুলি গম পাইছোঁ। আপুনি কি পাইছে? আমাৰ ৰাতিপুৱা চালাকাটি আউটপোষ্টত 8টা বজাত এটা খবৰ পাইছিলে যে এগৰাকী মাইনৰ তাইক হাত ভৰি বন্ধা আৰু চকু তেনেকৈ বন্ধা অৱস্থাত পোৱা গৈছে বুলি। ইমিডিয়েটলি আমাৰ পাৰ্টি তালৈ গ'ল আৰু তাইক ৰিকভাৰ কৰিলে আৰু বৰ্তমান এডমিট কৰিছে। তাই সম্পূৰ্ণভাৱে কথা ক'ব পৰা অৱস্থাত নাই, কিন্তু আমি কিছুমান ক্লু পাইছোঁ। এতিয়ালৈকে আমি কিন্তু ছেক্সুৱেল এছল্ট বা এনেকুৱা তাৰ এংগল পোৱা নাই বা ডক্টৰে এক্সামিনেশ্যন কৰি আছে, কিন্তু তাই কনফেছ কৰা নাই একো এনেকুৱা। আমি চাই আছোঁ কোন হ'ব পাৰে আৰু আমি এপ্ৰিহেণ্ড কৰিবলৈ চেষ্টা কৰি আছোঁ। এতিয়ালৈকে ছোৱালীজনী অলপ মানে হেৰি হৈ আছে, কথা কমপ্লিটলি ক'ব পৰা নাই, গতিকে কোন হয় আমি অলপ উলিয়াবলৈ চেষ্টা কৰি আছোঁ। খুব সোনকালে আমি ছল্ভ কৰিব পাৰিম কেছটো।